Thanda lagi lagi deh thanda. Deh, khana. Hello लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ लोगोफोर जोंहा दिनै बैसागो मागिनायनि खानाखौ दिनै जानो नागिरदों बेयाव जोङो बर'फोरल' गैया लोगोफोर बर' दङ एसामिस दं ओमफ्राय बेलेग जातिफोरबो दं जोङो जयैनो बैसागो मागिनानै दिनै खानाखौ जानो नागिरदों बैसागो मागिनायनि खानाखौ ओमफ्राय बेयाव दिनै जोङो एसे लोंलायगोन जालायगोन एसे फुर्ति खालामगोन सोरबा फेनानै माबा एक्टिंबो देखायनो हानाय नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा जोंनि बर'फोरनाथ' थाखायो एसे ट्रेडिशनेल जों ट्राइबेलफोरनाथ' एसे थाखायो लोंनो जानाया ओमफ्राय जोंना बैसागो लास्ट बिदाय जों खाना जानायजों जाबाय आरो ओमफ्राय एसे मेम'रि हिसाबै थाथोंसै होननानै आङो भिडिअखौ खालामनाय जाबाय बिदिब्ला नोंथांमोना नायलांदो लोगोफोर आंनि दिनैनि ससे ब्लगखौ Kemana barang kena ya? Mati ya? Baik ini juga sekarang. Ya, itu nak kena. Nanti roh kena. Siapa deh? Top sudah kena lele dari dong mana? Dari sini arsa. Nah lagi. Oh thal tuh udah baik semua. मैथा ओंख्रि नै लोगोफोर मैथा ओंख्रि Uncle एक गिलास Iman dunia gahor mapai sih tahu Mirinda लोंनो नागिरदों थान्दा मोनजाना आङो Uncle are eta club deh sudah khana jalan fishing mor beta tur karone mana jelas lebih khana lagi deh tanda ini kok Jabai yang belakang kata mengisi tengah Bangali koto Muslim koto Boro koto Yes Kena Nih berzana ini time Angkot tuh kaisa Waduh sana naik Getau Lanan jali lanan jah Sir satsina naik nanti na Papa Getau nggak Wah Maria le mati yo harsing Wah boleh gitu Getau na
गोथाव ना होनदों लांजोंबा बोरैबा मोनदों जाबाय मा जाखो बनियालाय बेदर जायै जायै गोलोमजोब्बाय ओमफ्राय नै जानो लेंहरदों इखौबो अप्सरा अप्सरि होनदो बागानाव गय बागानाव बेदर जागासिनो दा लोंलायगासिनो ओमफ्राय दा ओंखाम जानोसै मैथा ओंख्रिजों ओंखाम जानोसै ओरै नायहर नांलायदों दे ओंखाम जाखांबाय আজি কেনেকা হৈছে জানাইনা मा रखम जादों बेदर संनाया मा रखम जादों बेखिनि दिनैनि जानाय लोंनायाव जोंहा बासन्ति सरनिया दायित्व लादों बासन्ति सरनिया गथाय जानाय लोंनाय संनाय दायित्वआ बेनो आमी जोङो बोसोराव बिबायदि रंजानाय बाजानाय लोगो नांनानै बैसागो रंजानाय बैसागोआव बेयाव बैसागु मात्र सानसेल' हाबाफारि लानानै जों दिलीपनि न'याव सानफ्रोमबो जों जाबाय थायो बेनो जोंहा बासन्ति जोंहा सरनिया बेनो रंनाय सांनाय गथाय बेनो खुलुमबाय रायजो रेडी fagli bodovlog Saya gak pernah menang itu, Pak. Mood kaya se. Ay, life em pasal subay nama, nagin.
नै ओमफ्राय लोगोफोर बेलासे जाबाय जोंनि खाना जानायाबो जोब्बाय एसे जाबाय लोंबाय ओमफ्राय एसे रंजाबाय ओमफ्राय दा न'आव थांनोसै ओमफ्राय जों जायनावबा खाना जादोंमोन बिस्रानि न' खाथियाव ओमफ्राय आदाया लिसु जासिनायखाय लिसु एसे लाबाय लिसुआबो गोथांसो ओमफ्राय बाबुआ नै मोसानायखौ नायै मिनिगासिनो बिराद मोसानायखौ इन्टारेस्ट मोनो बियो बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन दिनैनि थाखाय बाय बाय